हाय लोगोफोर नै बयनिसिमबो आं खालामनायखौ जासिहरबाय नै आङो माने जों मैया गुवाहाटीनिफ्राय फैनानै आब संगिता लाना हरथाफैदोंमोन आरो ओमफ्राय नै दा थांनोसैयानो आङो फुंनिफ्राय एख' भिडिअ लायासै नै जों थांनोसै आरो ओमफ्राय दा ओंखायनो भिडिअ लाबाय ओरैनो टम टम बिदि नांलायलायबायसोहाय मुसुगुर सुसुगुर फोनासै आं जों दा आब लानिफ्राय थांसै आरो फुङावनो जोङो माबा मा होनो थास' बिबारजों अमा बेदर ओमफ्राय मैथाजों ना गेदेर जाबाय आरो ओमफ्राय जानानै जों दा थांनोसै नै जोङो दा आब संगिता लानिफ्राय मा होनो टमटमाव गाखोना थांगासिनो आरो नै नाय रायजो कल नाहर हेल' जों दा थांगासिनो न'आव दायो माला मोनहैगोन मिथिला ओमफ्राय नै लोगोफोर जोङो माने नै जोंखौ टमटमा दोननानै थांसै आब संगिता लानो मोनबाय आरो ओमफ्राय साइकेलखौ बोख्लायबाय ओमफ्राय सोरला थांसै जों आब संगिताया साइकेल लाबोफाखादो आरो ओमफ्राय बबेयाव सोरला थांसै आरो Stena mencintai nara, besok bisa kasih langsung biar orang di rumah bawa begini ya, isi gini ya. Noi guys, जों दा आब'न्टालानि रुमाव मोनफैबाय आरो आब'न्टानि रुमाव मोनफैनानै जोङो दा ओरैनो जना दं ओमफ्राय नै जोङो आब' जेबिया लाबोनाय मेथाइखौ जोङो दा खेवबाय आरो खेवनानै जानोसै आरो माबायदि नै आं दा मेथाइखौ जाबाय आरो ओमफ्राय नै आब' जेबिनिसिम थेंक इउ आरो अननानै जोंनो मेथाइ लाबोनायनि थाखाय ओमफ्राय मेथाइखौ जानानै मोजां मोनदों मेथाइया गोथावथार आरो थेंक इउ आब' जेबि अननानै मेथाइखौ लाबोनायनि थाखाय लोगोफोर जों आब'न्टालानि रुमनिफ्राय फैबाय आरो दा बरमा टाउन नायलायनोसै पार्लाराव हाबैलायनोसै बरमा पार्लाराव इसोर हाबबाय थानायाव एसे गुफुर जाना थांग्रा बरमानि पार्लाराव हाबना सान्दुं गोसाथारलै ओमफ्राय नै लोगोफोर जोङो पार्लाराव हाबफैबाय आरो लोगोफोर जोंनि रेस्टुरेन्टआव सिगां खेबसे बरमायाव दारागाव थांनायाव फैनायावबो हाबखादोंमोन आरो नै बिराद मोजां ओमफ्राय दिनै जोंना आब' अनिताया मा होनो चिकेन चावमिन अर्डार होना होबाय ओमफ्राय नै फ्रुटि मोनसे आब'नि साथनि धमाका माबाजोंसै deh kasih ke mak mana itu masih selama ini kan nak ni Oi, saumina montfai. Ampun dah bintu ni tak. नै लोगोफोर जोङो दा बरमानिफ्राय न'आव थांबाय दं आरो बासआ जि मोजांखाय एसि गोनां बेसेबा साफा आरामसे उन्दुनो फैबाय दं न' मोनहैसिगोन बारा गोजान गैला Hai लोगोफोर आङो साउदुबिथा जोंनि साउथ सकआव गारिनिफ्राय ओंखारनानै दा थाबायना फैबाय दं आरो बेसेबा सान्दुं गोसा जोंहाथ' लामाया बायला नालाय टम थाङा नालाय ओमफ्राय आं थाबायना फैबाय दं आरो हारसिंनो बे आब' गलापियाबो डाइरेक्ट बासजों थांबाय थाबायना फैबाय दं मार मेंबाय आङो जों गामिनि लामाखौ एसे दिन्थिलांसै आङो नायलांबाय थादो लोगोफोर लामाफोरावबो रावबो मानसि गैथारा आरो आयु सुमफ्राम फिथाइ दं नामा हाय जालांनो हागौमोन गोमोन थाइसेबो गैया लोगोफोर थांबाय दं आङो
बिराद खस्थ'लै जोंना बबावबा थांनो गोनांबा बिराद गोजान थाबायनांगौ आरो माने दाखालि आंखौ फुङाव बिनानावमोना साइकेलजों दोनफैदोंमोन आरो गारि मोननो नागिरा मोननाया मोनो ओमफ्राय माने लामाया बायलाना ओमफ्राय मोननो नागिरा जोंना लामाया बायनाय ना दलङा आं नोंसिनाव दिन्थिलांबाय थागोन र' लामाखौ माने आं दा थाबायनो फैबाय दं आरो दासो बारसो मोजां नांसिगोन दे नोंसोरनो देखायलांसै आं जोंनि रामसातारि गामिनि दालांखौ नायलांबाय जाबाय नै माबा खाग्राफोर थाफैनायाबो बायजोब्बाय नै नायलांबाय लोगोफोर माबायदि दङ दिनैसिम बे मानो कमप्लिट खालामना होला नै बिराद खस्थ' लोगोफोर आरो मोनसे दंबावसो लोगोफोर नायलांबाय था नै नायनायखौ लांबाय लोगोफोर दलङानो ओरैबायदि फायस्लास्ला गब्ल'लांदों माने जोंना नायनाय बे एसेबां गिथावथाव खामानि दलङानो फायस्लास आरो नै ओरैसो दलङानो गाहायसो मान फायस्लास्ला बेसेरासिम बेफारिया गारि नारखांनो हायाखै लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै बाय